खुलुमबाय स्टुडियो आं रमन बसुमतारी माहारि सिबिसुला रुपनाथ ब्रह्मनि 124थि जोनोम सान फालिदों। रुपनाथ ब्रह्म गोसोखां सान फालिग्रा आफादनि बानजायनायाव दिनै फुंबिलि समाव कक्राझार सहरनि प्रगति भवनजों नांजाबनाय गेदेमानि मुसुखा बिदाबाव रुपनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावनाय आरो आलारि बाथि सावनाय हाबाफारि खुंफुंदों। 1902 इं मायथाइनि 15 जुनाव जोनोम मोनदोंमोन आरो 1968 इं मायथाइनि 23 जानुवारियाव रुंसारि जादोंमोन माहारि सिबिसुला रुपनाथ ब्रह्म बिथाङा। मख'नो गोनांदि रुपनाथ ब्रह्मआ बर' हारिनि गेजेराव सासे गिबिसिन BA LLB, गिबिसिन मन्त्रि, गिबिसिन MLA आरो बर' हारिनि गोबां बिहोमाफोर गोनां माहारि सिबिसुलामोन। हाबाफारियाव BTCनि MCLA धनेश्वर गयारी, MCLA जुबिराज बसुमतारी, दुलाराय बर' समाज आफादनि आफादगिरि बेनुधर बसुमतारी, कक्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिजल कुमार बसुमतारी, गाहाय नेहाथारि दिनेश बरगयारी, लोगोसे रुपनाथ ब्रह्म गोसोखां सान फालिग्रा आफादनि आफादगिरि सुपेन चन्द्र ब्रह्म, नेहाथारि सोमदोन ब्रह्म आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय सोद्रोमाफोरा बाहागो लादों। थारैनो दिनै जोबोद बर' माहारिनि थाखाय गोजोनथाव सान आरो बे गोजोनथाव सानाव दुलाराय बुहुमनि बर' माहारिनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो गोजोननाय आरो गाहाम हामलायनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। दिनै 124थि उजिनाय एबा जोनोम सान रुपनाथ ब्रह्म बिथाङा बर' माहारिनि गेजेराव 1902 मायथाइनि दिनैनि बे गोथार सान 5 जुनावनो जोनोम जाफैदोंमोन आरो बिथाङा सासे बर' माहारिनि फारफ्रोमबो बिथिङावनो बिथांनि बे गिबि एबा सिगांसिनखौ जोङो बुंनानै फोजोबनो हाया। बिथाङा बर' माहारिनि फारफ्रोमबो बिथिङाव सिगांसिन एबा गिबिसिन सासे बिजाथिमोन। बेनिखायनो जोङो बिथांखौ जोंनि क'क्राझार रुपनाथ ब्रह्म गोसोखां सान फालिग्रा आफादा अरायबो फालिबोबाय थादों, सिबिबोबाय थादों बिथांनि जोनोम सान आरो थैनाय सानखौ। देग्लायबो जोङो बिथांनि 124थि जोनोम सानखौ गाजा गोमजायै मोनसे रंजालु आदबजों जोङो दिनै फालिसारदों। बे फालिनायाव जोंनि मानगोनां क'क्राझार BTCनि बावखुंग्रि बियाबनि मानगोनां MCLA धनेश्वर गयारी आरो बनरगाव बियाबनि मानगोनां MCLA जुबिराज बसुमतारी, बिथांजों लोगोसे जोंनि बर' समाज दुलाराय बर' समाजनि आफादगिरि बेनुधर बसुमतारी, थिग बिदिनो क'क्राझार डिस्ट्रिक्ट बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि फारियै बिजेल बसुमतारी, नेहाथारि दिनेश बरगयारी आरो बिथांमोनखौ लानानै जोंनि आफादनि माखासे बोसोनगिरि आरो दैदेनगिरिफ्रा जोङो बे हाबाफारिखौ मावफुंदों। जोंनि मावफुंनायनि थांखिया जाहैबाय मा, जोंनि गेजेराव जोङो जोहोलाव एबा बिर फुजिनाया जोबोद बाङाय होननानै जों बुंनांगोन। जोङो थोखो मोखो सानसे साननैसो फुजिनानै जोङो माखासे मानसिफोरखौ जों बावलांफिननायखौ जोङो नुनो मोनो। दिनै बिथाङा बर' माहारिनि गेजेराव बेसेबांबा माने बिहोमा, जाय बिहोमाखौ जोङो जेजोंबो सुनो हाया। बिथांनि फारफ्रोमबो बिथिङाव माहारि जौगाहोनायनि, समाज फोसाबनायनि, थुनलाइ जौगाहोनायनि, जेनेबा बिजों फसंनायनि गासिबो बिथिङाव बिथाङा जोंनि गेजेराव सासे गेदेमा महरै नुजाफैदोंमोन आरो बिथाङानो जोंनो बे लामाफोरखौ दिन्थिलांदों। बेनिखायनो जोङो दिनै जोंनि बे जोनोम सानखौ फालिबाय थानायनि थांखियानो जाहैबाय मा, जोङो जोंनि इयुन जोलैफोरखौ जोङो माब्रै बिथांनि बे बिहोमानि बागै, बिथांनि बे बोसोन आरो थुलुंगानि बागै जों माबोरै सांग्रांथि लाबोनो हागोन आरो जोङो बिथांनि बे गोथार लामानि आदर्शजों एबा बोसोनजों जों माबोरै थाबायहोलांनो हागोन, बेनि थाखाय जोङो राहा लामा एबा हाबाफारिफोरखौ जों लानो सानदों। दिनै बे बिथांनि मांखरसालि औवाबारि गामिनि मांखरसालियावबो थांनाय BTR गभर्नमेन्टआ लुफुंलांनाय, फोसाबलांनाय बे जायगायावबो गामिनि आइ आफा बिथांमोना लैहोर लैहोर बिथांखौ गोसोखांदों। जों बेवहाय टाउनबासि एबा माखासे गेदेमा बिथांमोनहा नैबे जोंनि टाउननि बिथांनि मुसुखा, गोम्बा गसंना थानाय मुसुखायाव जों बिबार बावनानै बिथांखौ गोसोखांदों। आरो आङो दिनै फोरमायनो लुबैदों जे जोङो फैगौ बोसोराव एबा 2027 मायथाइयाव बिथांनि जोनोमनि मोनसे गुबै
मानि गोसोखांथाव मोननै बुब्लि जों मोननो हायो। मोनसेया जाबाय इंराजियाव बुङोबा जोङो सेन्टिनारि एन्ड सिलभार जुबलि। मानो होनना बुङोबा 125 बोसोर बिथांनि बे जोनोम साना जागोन फैगौ बोसोर। गतिके जोङो आं दिनैनो आफादगिरि MCLA बिथांनि सिगाङाव BTCनि MCLA बिथांनि सिगाङाव एसे फोरमायखाबाय जे बिथांनि डाबल मोनसे सेलिब्रेसन, जेनेबा मोनसे सेन्टिनारि प्लास 25 इयार्स I mean सिलभार जुबलि। बे सिलभार जुबलि आरो सेन्टिनारिनि जयै जोङो मोनसे फालिथाव एकदम गोख्रोङै फालिनांगौ होननानै आं बिथांनि सिगाङाव दिनै मोनसे थांखि दिखांखाबाय। बिथाङा खोथा होदों जे नोंथांमोननि जा मोनफ्रोमबो थांखियाव जोङो गोसो मोनसे, नोंथांमोना मावलांबाय था, आं नोंथांमोनखौ माबायदि हेफाजाब होनांगौ आं होलांबाय थागोन। गतिके बिथांनि बे बाथ्राखौ मोननानै, जुबिराज बिथांनिफ्राय बे बाथ्राखौ जों मोननानै जोबोद गोजोनदों आरो जोंनि खुंफुं आफाद एबा फालिग्रा आफादा थुलुंगा मोनदों। इसोरा जुदि मोजाङै लाखिबाय थायोब्ला जों फैगौ बोसोर 125थि बिथांनि गोथार जोनोम सानखौ मोनसे बिराद गाजा गोमजायै जोङो खुंफुंनानै जोंनि इयुन जोलैफोरनो जों मोनसे गिदिर मोनसे थुलुंगा एबा बिहोमा हिसाबै जोङो दाफुंनानै दिन्थिनो थाखाय साखाफारा जादों। बर'नि मन्त्रि रुपनाथ ब्रह्म बिथाङा बुंनो थाङोबा जोंनि बर' हारिनि सासे गेदेमा जिउमा। बिथाङानो जोंनि बर' हारिनि सुथि मोनखांनाय, जौगाखांनाय, राजखान्थियारि सांग्रांथि बेफोराव बिथांनि गोबां बिहोमा दङ। बिथाङा जोंनि बर' हारिनि गिबिसिन BA, गिबिसिन LLB आरो गिबिसिन MLA आरो मन्त्रि, आरो गोबाव सम बिथाङा कन्टिनिउवासलि माने लान्थ्रियै 29 बोसोर बिथाङा मन्त्रि जानानै दङमोन। थैजासे बिथाङा माने थैनाय समावबो बिथाङा MP मोन। दा बे हिसाबैनो बिथांनि बिहोमाखौ जों बुंनानै फोजोबनो हाया। राजखान्थिखौनो होन, समाजखान्थिखौनो होन, थुनलाइखौनो होन, बिथांनि बिहोमाया जोबोद गेदेरथार। जों जुदि नायो जे बिबार मुगायावबो बिथांनि बिबारनि बिलाइफोरखौ, बिबार लाइसिनि बिलाइफोरखौ बोदलायोबानो जों बिथांनि बिहोमाखौ नुनो मोनो। बिथाङा बे समाव गोबां खन्थाइ, बेबायदिनो एकदम गिलिर गिलिर रायथाइ बेफोरबायदिखौ लिरलांदों। आरो आं सानो बिथांनि जिउ आरो सोरजिनि सायाव जोंनि बर' हारिया मोजाङै सावरायनांगौ दङ, मोजाङै इभेलुवेट खालामनांगौ दङ, मुल्याङ्कन खालामनांगौ दङ होननानै आं सानो। आरो बिथाङा जोंनि बे बर' हारिनि खौसेथि, जौगानाय आरो राजखान्थि कनसासनेसनि मोनसे सासे बिथाङा माने जोंनि माने मा होनो बेखौ सिम्बल जानानै जेब्लाबो थाबाय थागोन आरो जोंखौ जेब्लाबो बेबायदिनो बर' हारिखौ दैदेनलांबाय थानो हायो।